फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिनि बिजाथि रनेन्द्र नार्जारिखौ बे बाराव रायजो राजाफोरा बिदाय होगोन रोखा जाबाय। बे बाथ्राखौ बुंथिदों प्रदीप नार्जारिया। 29 सुख्लाय सेरफां ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव सुख्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय महरिपारानि बैसागु नब्लाङाव दिनै रोजा रोजा रायजो राजाखौ लानानै इउपिपिएल दोलोआ बिसायख'थि फोसावदिं मेल खुंदों। बे मेलखौ 29 सुख्लाय सेरफां ब्लक इउपिपिएल दोलोआ मोनथाम भिसिडिसिखौ लानानै खुंफुंनाया जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव फोरमायनाय जाबायदि 29 सुख्लाय सेरफां बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रदीप नार्जारि बिथांखौ देरहासार खालामनो थाखाय दायो 29 सुख्लाय सेरफां बियाबनि रायजो राजाया थियारि जानानै दं। दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लायो बिटिसिनि बारग' बुंथिगिरि खाथिराम बर'आ बाहागो लानानै थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल दोलोआ खामानि मावनायखौ गुवारै फोरमायथिनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु आइजो इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि हेलेना स्वर्गियारिजों सभद राभा आरो तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि दैदेनगिरि ब्लकनि दैदेनगिरि आरो 29 सुख्लाय सेरफां बियाबनि इउपिपिएल दोलोनि प्राइमारिनि दैदेनगिरि आरो रोजा रोजा रायजो राजानि नुजाथिनायाव मोजाङै मोजां जानानै थाङो। আজি 29 নং আমার শুক্লাই সেরফাং যে পরিষদীয় মানে সমষ্টিত মহরিপাৰা এটা মঞ্চ আছে। মঞ্চত 3টা প্ৰাইমাৰীক লৈ টেঙাজাৰ, মহরিপাৰা আৰু নিজ বেতনা এই 3টা প্ৰাইমাৰীক লৈ ইয়াত মানে বিজয় সংকল্প ইয়াত মানে সভা পাতিছিলে। আৰু ইয়াত ৰাইজৰ যি অংশগ্ৰহণ স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ৰাইজে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে। আৰু নিশ্চয় যি মানে 39টা যি সমষ্টি অন্যান্য যি 39টা যি সমষ্টি এই সমষ্টিৰ দৰেও এই যি মানে শুক্লাই সেরফাং সমষ্টি আমাৰ প্ৰাৰ্থী আমাৰ ইউপিপিএল দলৰ মনোনীত প্ৰাৰ্থী প্ৰদীপ নাৰ্জাৰি ইয়াত মানে বৃহৎ এটা যি ভোটৰ যি এটা ব্যৱধান এই ব্যৱধানত জয় হোৱাটো ইয়াত নিশ্চিন্ত হৈছে। ইয়াত যিখিনি ভোটাৰ ৰাইজ যিখিনি মানে ৱেল উইজাৰ যিখিনি মানে সমৰ্থক ইয়াত স্বতঃস্ফূৰ্তভাৱে অংশগ্ৰহণ কৰাটো দেখিছোঁ। আজি বিটিআৰত কি নিৰ্বাচনী ইছ্যু লৈ এবাৰ আপোনালোকে বিটিআৰত আমি যিখিনি উন্নয়ন এই উন্নয়নক লৈ আমি মানে নিৰ্বাচনত আমি অৱতীৰ্ণ হৈছোঁ। কাৰণ আমি বিগত 5টা বছৰত আমি ইয়াত শান্তি আমি ইয়াত স্থাপন কৰিব পাৰিছোঁ। সমান্তৰালভাৱে আমাৰ যিখিনি আন্তঃগাঁথনি উন্নয়ন আমাৰ যিখিনি মানৱ সম্পদ উন্নয়ন আমি পেৰেলিলি আমি এইখিনি আগবঢ়াই নিব পাৰিছোঁ। আৰু এইবেলি আমি স্থায়ী শান্তি স্থাপন কৰি আমাৰ যিখিনি মানে উন্নয়ন এই উন্নয়নটো আমি আগবঢ়াই নিয়াৰ কাৰণে আমি আমাৰ যি ইছ্যু হিচাপে আমি ৰাখিছোঁ। আৰু নিশ্চয় আমি পৰৱৰ্তী সময়ত আমাৰ যি আহি থকা যি 22 ছেপ্টেম্বৰত হ'ব লগা আমাৰ যি সাধাৰণ নিৰ্বাচন এই আমাৰ বিটিচিৰ এই সাধাৰণ নিৰ্বাচনত আমি ইউপিপিএল দলে একক সংখ্যাগৰিষ্ঠতা লৈ চৰকাৰ গঠন কৰাৰ কাৰণে আমাৰ যি এটা মানে আখৰা এই আখৰা আমাৰ আহি গৈছে। কিমান সংখ্যক আসন পাম বুলি আমি 26ৰ পৰা 28টা আমি আসন পাম। আৰু এবছলিউট মেজৰিটি লৈ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত যেনেকৈ 5টা বছৰত আমি প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বত আমি খুব সুন্দৰভাৱে এটা মানে বিটিআৰত বিটিচি চৰকাৰ পাবলৈ সক্ষম হৈছিলোঁ। এই বুলিও বিটিআৰত বিটিচি চৰকাৰ আমি পাম। শুক্লাই সেরফাংनि আন্ডাराव महरिपारा भिसिडिसि आरो निज बेतना भिसिडिसि आरो टेङाजार भिसिडिसि बे मोनथाम भिसिडिसिखौ लानानै दिनै फैबाय थानाय जि 22 तारिखनि इलेक्शन बिनि सायाव फोसावदिंनाय हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव बयबो रायजो राजा आइ आफा रायजो राजा सेंग्रा सिख्ला बयबो भटारफोरा ओंखारबोदों, लोब ओंखारबोदों। आरो प्रमोद बर' सारनि दैदेननाय जि इउपिपिएल दोलो आरो नैबे 5 बोसोरनि दैदेननाय सरकार
प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकार खम बिकास खम मर्यादा खम उन्नयन खामानि मावनायनि थाखायनो बयबो जाति जनगोष्ठीया खौसे जानानै ओंखारबोदों फैबाय थानाय जे इलेक्शनाव प्रमद बर' सारखौ फिन सरकाराव लाबोफिननो आरो सिट बानायफिननो थाखाय रायजोफ्रा स्पष्ट दिनैनो नुदों नोंथांमोनाबो नुदों जे फैबाय थानाय 22 तारिखै जोंनि सुक्लाय सेरफांनिफ्रायबो 100% देरहागोन आरो सरकाराव जोंबो अंखिदार जानो हागोनखौ जों मिजिंथिनो हायो आरो रायजो राजाफ्रा गोसोआव मोनसे थिक खालामना दोनदों जे इउपिपिएलखौ एबारो देरहाहोनाया रोखा जानानै दं। 2 तारिखआव जोङो माने बुंनो हायो जे रायजोआनो भटनि होनायाव राजा आरो बेबायदि हिसाबै फैबाय थानाय समाव जोङो इउपिपिएल दोलोआ बेलेग बिजाथिनिख्रुइ 10,000नि बेबदानाव जों देरहानाया रोखा। दिनै खम बिकास खम मर्यादा खम उन्नयन खामानि मावदों बयबो जाति जनगोष्ठी खौसे लानानै खामानि मावदों बेवहाय हाय हायला गैया कुनु माने गुन्डुगुल गैया रावजोंबो दाङाबाजि गैया गोसोआव माने भेदाभेद गैया रावजोंबो जातिजों माने मोनसा मोनसि गैया बिनिखायनो बयबो जाति जनगोष्ठीया खौसे जानानै प्रमद बर' सारनो भट होगोना रोखा आरो प्रमद बर' सारखौ सिट बानायगोना रोखा। दिनै बयबो रायजो राजाया बुंदों जे बिथांखौ बिदाय होगोन होननानै मानोना बे 5 बोसोराव जोंनि ओनसोलाव 396 सुबुरि दङ बेवहाय जुदि सोंना नायोब्ला नोंथांमोना मिथिगोन बा बुजिगोन मोनफ्रोमबो सुबुरियाव बिथाङा हाबाखै कानेक्सन लायाखै 5 बोसोराव आरो बिनि थाखायनो रायजोफोरा बहुत खब जानानै दङ बिथाङा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन ओनसोलाव जेरैबायदि सिमां लानानै रायजोफोरा भट होदोंमोन बे भट होनायाव बिथाङा जेरैबायदि मावनांगौ बेबायदि हायाखै आरो बिनिखायनो फैबाय थानाय समाव बिथांखौ रायजोफ्रा बिदाय होगोन आरो रोखा। बेखौथ' बयबो रायजो राजा बुद्धिजीबीफोरा बुङो पार्कआव थानानै सुखिदार मावदोंबो होननानै बुङो दा बे आंनि बाथ्रा बुंनाय नङा रायजो राजानि बुंनाय दा ओंखायनो रायजोफोरा बेखौ थिखा होगोन रायजोफोरा बेखौ मोनसे मा होनो थिरांथा लादों बिथांखौ बिदाय होनो थाखाय।